10,000खौ मोनमारबाय र' याहु याहु थेंक इउ दे थेंक इउ आंनो फैसा दाहार हरनायनि थाखाय बिलाइस्रि थेंक इउ नोंसो आंनि इज्जतखौ बासायबाय दानियाबा एकाउन्टाव सोनो थांसै ओमफ्राय र' आङो बिदाव सनानो बेसेबां हरगोन 2,000 थोनाय नङा 10,000खौनो हरनोसै दे 10,000खौनो हरनोसै दे उनाव आंबो बेनिफ्राय मोनगोन ना दाथ' बियो जेबो मावैखायसो आंनो हरनो हायाखै साननैसोनि उनाव बिबो खामानि मावनो थांसैनो थेवब्लाबो बिदावा साख्रि मोननांगौमोनलै साख्रि मोनाबालाय बियो खामानि मावबा कम्पानिफोराव खामानि मावबाबो एसेल' फैसा मोनगोन देनां फैसाफोरा माथो थोस्लाबनायानो नङा माथो खालामबावनो आरो आजिखालि मानसिफ्रा साख्रिखौनो मोनथाला माथो दाथ' बिदावा साख्रि मोनाबाबो आं बेजों थांथारगोन ना एथ'ग्रा हेन्डसामबा आं गारनायाव गैया बेखौ साख्रि मोनाबाबो थांगोन आं बेजों नागारनायाव गैया बेखौ आं बिदावनि अनगा रावजोंबो हाबा जांखालाबो आरो बिदाव बायदि हेन्डसाम सेंग्रा मोनखानाय नंखायाबो आं साख्रियाला मानसिजों थांबा धोनि नखराव थांबाथाय हेन्डसाम मानसि मोनखानाय नङा नाथाय दा आंनो बे हेन्डसामखौ नांथारगौ ना मोनजागोन दे खामानि मावबानो मोनजाखायो थेवब्लाबो एभेलेबेलै जानो लोंनो हानाय नङा आरो नांगौ होनबाबो बुस्थुफोरखौ मोननाय नङा आरो थेवब्लाबो माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रि कास बिदावा जुदि साख्रि मोननायबा बेसेबा मोजां जाबावगौमोन दाथ' आरो आं बिदाखौ नागारनो हालाना एथ'ग्रा हेन्डसाम सेंग्राखौ आं बोरै नागारनो देनाय दा आङो धोनि नखराव थांबाथाय असाइस बासाइस सेंग्राफोरजोंसो थांनांगोन थांसाबबाय आं असाइस सेंग्राफोरजों आंनो महरखौ नांथारगौ मानसिफोरासो बुंसोयो महरा जाहोआ होननानै महरा जाहोआ औ मिथिगौ थेवब्लाबो आरो नोङो असाइस बासाइस मानसिफोरजों बोरै हाबा जानो देनाय आं हायालै गुबुनफोरा हाबाबो आं साइस गैयै मानसिफोरजों हाबा जानो हाया बिदाव बायदि हेन्डसाम सेंग्रा बे बड'लेण्डआवनो गैखाया फैसाखौ एसे खमायना लादो अबेबा आइया नुगोन दसे थानानै ओमफ्राय सौगाव थांसै फैसाखौ सोना हरनो सनानो माथो सनियाया फैसाखौनो हरासैलै दुर्गा फुजायाव होनबा गस्ला बोरायजोंनो नायमानांसिगोन आरो फुजाखौ आंलाय सानदोंमोन सनिया दार्लिंआ आंनो बायना होगोन होननानै माथो दाबो फैसाखौनो सोना हरला हेलौ सना आंनि सना जिउनि राजा मा खालामदों नै दङ आङो ओंखामखौनो जायाखै र' ओंखामसो जानो नागिरदोंमोन सना ओमफ्राय आं नोंनो फैसा सोना हरगासिनो दे आं एकाउन्टाव फैसा सोनो थांनो नागिरदों र' मा फैसा सोना हरमानो नागिरदों नोङो सना दे होनबालाय सोना हरबानो जाबाय होनबालाय दुर्गा फुजानि गस्ला बायनो थांमारसै होनबा आंबो थांबानो जाबाय सना आंबो दख'ना गस्ला बायनोसै गाबोनो औ आंबो गाबोन थांगोन जोंनियाबो गाबोन हाथाय ना दे बायबानो जाबाय माबा आं 3,000 हरगोन दे नोंनो सोनानै मा 3,000 दे मा खम जागोन नामा जाया दे जाया मानो खम जालाबायनो अब्लालाय आं सकाव थांग्रोनि र' दा न'आव फैनानै फन खालामगोन औ दे सना औ दे न'आव मोनफैबा फन खालाम दे जागोन दे सना आंना गार्लफ्रेन्डआ मा एसे मोजां मारलै मा एसे लोखि गार्लफ्रेन्ड मोनखो आङो थास' मोखां लादाव आलासि जाहैनो थांनानै जोबोद लाब जामारबायलै आंहा लोखि गार्लफ्रेन्ड मोनबोबाय आयै ओजों फैलाय मायो देना फैलाय ओजों मायो आबा आयै नोंनि बिहामजोआ आंनो फैसा 3,000 सोना होनो नागिरदों आयो 3,000 फैसा सोना होनो नागिरदों नोंलाय मा बिबाय थायो नामाहाय लासिंसिंनो बिबाय थाना हाबा बिलाइ नाङालै आयै गैया आंनियाव होनबानो हरो आं होनदोंमोन दुर्गा फुजायाव एबार गस्ला बोरायजोंनो नायनो थांगोनलै होनदोंमोन ओमफ्राय बियो बुंबाय नाङा आं बायना होगोन आं दङना होननानै आयौ फिसा लोखि बिहामजोआ होनबा औ आयै थास' मोखां लानायाव थांनानै आंहा लाबानो जाबायलै आंखौ जोबोद मोजां मोनमारो मानोबा आंखौ दिनैहालागै रावबो सिख्लाया एसेबां मोजां मोनफेराखैमोन दा बेथ' मोजां मोननायालाय मोनथारदों र' नाथाय दा न'नि मानसिफोरा हरगोन आरो जोंहाथ' जेबोआनो गैया बेथो आरो न'फोराबो बोरै बिसाथ' बिल्डिंसोबा आरो गारि मथरबो दंजोबोबा साख्रियालाबोबा बेखौनोथ' आं बुंदोंमोन आयै बिनि सिगाङाव नाथाय बेफोरखौ जेबो टेनसन लायाखै मानो होनबा बियो आंजों फैखुमागोननो खारखुमाबोगोननो
दासो बेफोरबायदि बुंदों र' उनाव जुदि खस्थ' मोननानै थांफिनो मा जागोन देनाय आबा ओहो आयै थांफिननाय नङा बियो मानो होनबा आंखौ जोबोद मोजां मोनो बियो नुवाखै दिनैबो 3000 मानि फैसा सोना हरदों मोनथिला आरो दा माबा जायो आयै बेफोरबायदि नङालै बियो आंखौ जोबोद मोजां मोनमारो आयै बेफोरखौ बारो गाबोनथ' हाथायलै गाबोन हाथायाव थांगिथु नोंनोबो दख'ना गांसे बायना होनोसै आयै 800सोआव दख'ना मोनगोन ना मोना 1000सेयाव नोंनो गांसे दख'ना बायना होनोसै आंनोलाय मानोथ' नांलायगौ आरो आं बुरै मानसिनोनो नोंसोरनो बायना लादो नाङा दे आयै नोङो गावगाया सानसेबो लाफेरा जोंफोरनोल' बायना होबाय थायो एबारसो नोङो बायना होनो हायाखै एबार गांसे बायदो आयै आं नोंनो गांसे बायना होगोन दे नोंसा बिहामजोआ हरनाय फैसाजों ओमफ्राय फंबाय सानैनोबो बिदिनो गांसे गांसे स्पर्टिं बायना होनोसै बाखिखिनिखौ आं लानोसै नांलाया दे आबा आंनो दख'ना नांलाया नोंसोरनो लादो आरो नांगोन ना फुजायाव आंनियावनो नोङो 1000से 800 मानि थांहोबा नोंनालाय माथो फैसायानो थानाय नङा गस्ला आगैमोननो गस्ला बायना होबा नोंबो बायना लाबा मालायबा बिहामजोआ नोंनोसो हरदों नांलाया दे आबा आंनो नाङा आयै आङो नोंनि थाखाय गांसेबाबो लाबोथारगोन लागिबा फंबायमोननि थाखाय लाबोआबो आंनोलाय आरो बुरै मानसि मानो नांगौ आबा बिसोरनो होबानो जाबाय गांसे गांसे बिसोर सेंग्रा गथ'ना लुबैगोन गासैनोबो गांसे गांसे बायना होगोन दे नाथाय बिदिनो आरो 300 बा 200 फोराव मोननाय आंनो नांलायामोनहाय आबा आं मोनथिया आयै जिखिजाया आङो आंनि पसन मथे लाबोगोन गांसे 800सोनि नङाबा 1000सोनि नोङो फुजायाव गानलांनांगोन नाङा होनबाबो बेथो नाङा नों लाथारनांगोन एबारो दे आयै ओंखाम खुरदो ओंखाम उखैजोबबाय आंखौ र'हाय र' खुरहैनि र' नाथाय जेबो ओंख्रि भाजा गैया दे आबा पेन गंसे साना दोन्दोंमोन मानैसो नांदोंमोन बाथोन जागासे बेखौनो बाथोनसो देना दोन्दों आं जायोलै आयै आंहा जानायाव जेबो टेनसन गैया आं संख्रिजोंबाबो जानो हायो आयौ आंनि लोक्षि फिसाया र' ओंखाम खुरैनि आबा आइखौ खुसियाव नुबाथाय आंहा गोसोखौनो बेसेबां मोजां मोनखायो र' आयै साननैसोनि उनाव आं खामानि मावनो थांगोन ना होमबानिया नोंहा जेबो फैसानि आंखाल जानाय नंला आयं फिसा आयं फिसा थारैनो बिमायं जामारबाय जोंखो आयौ हाबाखौनो जानो हायाखै बिमायं जामारबाय जोंफोरो ओइ बिबार आब' हाबाय दे आब' नोंहालाय मालाथ' हाबा जागोन दे हाबा जादो हाबा जानो लुबैसोबाय आंनि हाबाखौ दानो मोनजाथ'वा दे नोङो मोसोमागै नानिया देरबासो मोनजासिगोन माने किसमिस नानिया सिख्ला गिदिर माने ओंखाम ओंख्रि राननो हानाय बायदियावसो हाबा जागोन आं दानो जाथ'वा जिखिजाया माने 40 बोसोरनि उनाव बा 40 बोसोराव जागोन आरो रावबो सेंग्राया फसायनाय नङालै नोंखौ 40 बोसोर जाबालाय नोंलाय माथो बुरि रागलाय लांगोन रागवा माथो आङो गायदेया बुरि जायाथ' आं देन्जार गायदे आब' 40 बोसोरसिम थानाङा खोनालै एसे बांद्राय जागोन माथो बैसोआ ओहो आं माने हाबा जाबाथाय 40 बोसोरावसो जागोन होननानै सानखाना दोनखादों मोसोमागै नोङो जुदि 40 बोसोराव हाबा जाबा किसमिस आयंआथ' देरगोनानो सिख्ला जागोनानो आंनि गथ'फोराबो माथो सिख्ला सेंग्रा जालायलांगोन मोजांसो नोंसोरनि गथ'फोरा आंनाव खामानि मावनो थांनो हागोन आंनि हाबायाव मोजांसो जागोन बेसेबा आयौ जाम्बिला एसेबां 40 बोसोरालागै थानाङा लागिबा 30 बोसोराव जा आरो एसे बैसो जाना थेवब्लाबो 40 बोसोरबा बांद्राय जासिनो आरो बुरैसिनो बुरि जायालै आं बुरि जाया आं दा हाबाखौनो जानो गोसो गैयाबा दा बोरै जानो रावखौबो गोसोथोनोबो गोसो जाया गोसोनाय थाबालाय एसे गोसो जागौमोन खोना सासेसो गोसोथोदों होनबा आब' नागिरना होनांगौ नामा नाङा दे माने गोसोथोननो गोसो गैखायालै मोसोमागै माने हाबाखौथ' आं जाखायानो सानदोंमोनलै नाथाय आइमोना गाख्रबाय थायोना बिनि थाखायसो आङो 40 बोसोराव जागोन दे बिबारि आब' नोंनो जाग्रोदो आरो नोंनि हाबाखौनो जाग्रोनोसै नोंनियाथ' गोसोथोनायबो दंखायो बिबारि आगै नोंबो हाबा जादो हाबा जानो लुबैबायहाय आंबो हाबा मोनजाथाराखै जागोन दे बाजै मागो नङाबा बैसागोसिम जानोबो हानाय र' सानगासिनोसो माने मा जायो मिन्थिया आयु जादो मा सानगासिनो थांखादो एबारो हाबा जानांगौ फोजोंसार गुमिया माथो नोंखौ नेनोनो बालायगोन फोजोंसार माने
नोंनि मोजां मोननाय सेंग्रानि नामा फोजोंसार नामा बिबारि? औ बाजै। अबेनि? दाउलाफारानि? दाउलाफारानि फोजोंसार? फोजोंसारखौसो मोजां मोनो बियो। फोजोंसारनिसो गार्लफ्रेन्ड होनबा नोङो? बाजैया मोनथिया माने आं खिन्थाफेराखैना। फोजोंसार बिनि गोसथोनायनि नामा गुमैनि नामा मोजांथार मालाय आलु रखम बुरै मोजांथार। नंगौ नामा? दे नोंहानो खाफाल मोजां बिबारि आगै, फोजोंसारखौ मोनगोन नोङो। नोंनिया होमबा खाफाल गाज्रि नामा? जोंहानि गेबगां आदायाबो मोजांथ', गाज्रि नङाथ'। माथ्र' मानसिया एसे बादुला, थेवब्लाबो मालाय दा खामानि मावनो थाङो माथो। दाथ' आदाया कमप्लिटलि मोजाङानो, सिगांसो एसे बादुलामोन। सिगां आरो सेंग्रामोन ना, दा आरो बोरायबाय, हाबा खालामबाय नालाय बोराय जाबाय। दा साननो हानाय जाबाय, गियान हाबबाय दा। जोंहा किसमिस आयंआबो गियानि जागोन देनां, सिख्ला देरबा फरायनो गोरों जागोन ना आयं? लेलेलेले माबा जायो दा देरबा, फरायनोबा रोंमारगोन ना रोंमारा? फरायनो गोरों जाबा मोजां जागौमोन। अना थानानै गथ'खौ असान्थि मोनसोयो। जोंहानि बिखुनजोआबो आरो सनियाबो, सासेया हिनजावसा जानायनि, सासेया गोसोम जानायनि। मेलेम गैया खोनालै नोंनि बिखुनजोआबो आरो सनियाबो। गाज्रि मोननाङा दे मोस्रोमागै, नाथाय मा बिसोरो माबायदि मानसिलै? मैया दाखालिल'सो जोनोम जादों गथ'आ, बेखौनो एसेबां असान्थि खालामो आरो गुफुर गोसोम गोजा खायमा आरो हिनजावसा हौवासा बेफोरखौ लानानैनो एसेबां टेनसन जायो नालै। गावसोरानो हिनजाव जाथि आरो हिनजाव गथ'सैया। आरो बे सनिया गावखौनो जोबोद गुफुर सानना लादों नामा? दुब्लियाव सानसे माइ गायनो थांनो होनाय गोसोम बनदिरि जाना फैखागोन बियो सानसेयावनो। आरो गावखौनो साइज साना लासोयोबा खोब साइज दे, थाइजौ मोखांसो माथो मानसियानो। गावखौनो जोबोद बाख्नायना लासोयो। आं माने एसेबां साइजबा बे गारियाव आंनो बयनिख्रुइ साइज बिदि बुंना लासोयो। जागोन मायाबा गामियाव बयनिख्रुइबो साइज, बिनिख्रुइ माथो जोंबो सिख्ला साफा साफा नुना फैदों दाखालि नोंसानाव थांनायाव। गायदे आगै, साननायफोरानो बोरैबा गोजालै मानसिफोरनियानो। एलेमानो एसे खम दं खोनालै बिसिनिया। दे होमबा नोंसोर जिरायथ' दे, आयं फिसाखौ लाथ', आङो एसे खामानि मावना फैनि र'। औ दे थां बाजै। माबा बाजैसो बुंफ्लायलांबायलै। सरि दे सरि। जेबो नङालै गायदे आगै, मालाबा मालाबा बिदिनो खुगाया आंनाबो बेफोरबायदिनो थांफ्लाङो। खुगायानो मोजां नंलालै आंनिया, बुरै खुगासो। नवरत्न थावफोरखौ लाना थाबासो खर'फोरा गुसु जाना थागोन खोनालै। नवरत्न थावखौनो लाग्रा खालामनांसिगोन आं। मालायबा बिबारियासो फोजोंसारखौ मोनसिगोन। आंदि फोजोंसारखौ मानो दासिमबो बावलांनो हायाखै? मालाय सिख्लाखौ आं फोजोंसारजों खोनाबाथाय जोबोद दुखु मोनो आं। मानो आं दाबो फोजोंसारखौ मानो मोजां मोनो? आं गेबगांखौबो मोजां मोनो मोननाया, थेवब्लाबो मानोबा फोजोंसारखौबो मानो दाबो बावलांनो हायाखै? आंनि पापि गोसोआ मानो बेफोरबायदि? आं हाबा जाखांनाबो मानो बावनो हायाखै दाबो फोजोंसारखौ? पापि गोसोआ साला। मोनथिगौ आं फोजोंसारखौ मालाबाबो मोननाय नंला होननानै, आरो आं थांलाबो देनाय, आंथ' हाबायानो जाबाय। थेवब्लाबो मानो आं फोजोंसारखौ बावनो हायाखै? खाफालानो गैया, जायखौबा हास्थायदोंमोन बेखौथ' आं मालाबाबो मोननाय नंलिया। मालायबा बिबारियासो मोनसिगोन। बिबारिया मा एसे खाफाल गोनां। फोजोंसार आं नोंनि नामखौ खोनाबानो मानो दाबो आंनि बिखाया मानो दुब दुब गाबो? गाबबाबोलाय आरो मा जानो, मालायबा गार्लफ्रेन्डआनो दोनखायो, मालाय हाबाबो जासिगोन मागो बैसागोफोराव। आरो आंबोथ' हाबायानो जाबाय, हौवायानो दं। थेवब्लाबो आरो दुखु मोनो आरोहाय। जेमानबाबो गोसो गोरबोजों मोजां मोनदोंमोन आं बेखौ, मोननो बेसेबा हास्थायखादोंमोन, नाथाय आं मोनदिया। गेबगाङा आंखौ खावना लाबोआबाबो फोजोंसारा आंखौ मोजां मोनखायामोन। आंखौ ओरैनोबाबो केयार खालामखायामोन बियो। ओरैनोबाबो आं बेखौ मोनखानाय नङामोन देनाय। थेवब्लाबो मानोबा फोजोंसारजों गुबुन सिख्लाखौ खोनाबानो मानो बिखाया मानो गाबखाङो आंनिया।
बे जोनोमावथ' फोजोंसारखौ मोनासैयानो फैगौ जोनोमाव मोनबाबो आं जोबोद मोजां मोनगौ नाथाय फैगौ जोनोमावबा मानसि जोनोम जागौना जाला जोंफोरो सोर मिन्थिगौ बे जोनोमावथ' मोनखाला मालाबाबो मोनखाला आंहाबो हौवा दं बिहाबो मालाय गार्लफ्रेन्ड दङ हाबा जासिगोन मा ओंख्रि संनो मोजां जागोन आं दालि संनो ना नाजों आलु संनोसै आं ओंख्रियानो बुरजाथार दङ बेदरबो दं दा बबे मोनसेखौ संग्रोनोसो जाबाय आं आयं किसमिसनिबो जि सुनो दङ आयं किसमिसनिल' नङा मोस्रोमनिबो दख'ना सुनो दं माथो आंनिबो दङ आयु खामानियानो खामानिहाय आंनिया ओमफ्राय दा ओंख्रिखौ मा संनाया मोजां जागोन आं दालि संनो ना नाजों आलु दालिखौनो संनोसै दे नाखौ फ्राय एवनोसै बेनिफ्राय बेदरखौ एवनोसै ओमफ्राय गुन्द्रि दं गुन्द्रिखौ आलु एसे होनानै फ्राय एवनोसै बाजै नोंखौनो नायनो फैदों र' आं मा संदों मा सङाखै होननानै नंगौ बाजै माबाफोर खामानि दङबा आं मावना होनि दे माबाफोर हानांगौ नामा आलुफोर नाङा दे बाजै थां नोङो जिरायदो आं हागोन दे दसेनो जागोन नों हारसिं मावख'नो हानाय नङा खोना हागोन बाजै होनबा जोंफोर ओरैनो जयै जाबाय थानोसै जेबो मावना होआलासिनो आयु मा मावलायनांगौ बाजै आं हागोन दे बिबारि मोनसे बाथ्रा बुंनि बुं बाजै नों मानसिया जोबोद लाखि मारलै जोबोद खाफाल गोनां मानोना नों फोजोंसारबायसो हौवाखौ मोनगोन गाज्रि मोनाबा मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं बुं बाजै नों गाज्रि मोनबालाय मोना दे बाजै मानो गाज्रि मोनो आंलाय बुं जेबो नङा फोजोंसारखौ आंसो मोजां मोनोमोन नाथाय फोजोंसारा बुङोदि माथो बिना रावबो एक्सआनो गैयामोननो गैया खोना बिनिया रावबो मोजां मोननाय होमबा बाजै नोंलाय माथो दानि बुंदोंमोन फोजोंसारखौ आंसो मोजां मोनोमोन होननानै आंसो मोजां मोनोमोन नाथाय जोंफोर सानैबो मोजां मोनलायामोन ना आंल'सो मोजां मोनोमोन बियो आंखौ मोजां मोनामोन जोबोद मोजां मोनोमोन आं बेखौ नाथाय फोजोंसारा आंखौ जेबो केयारखौनो खालामखायामोन मोनथिया आरो बियोदि आंखौ मानो केयार खालामामोन ना नोंसो दङमोन नोंनिया खै बोसोरसो जाखो बेखौ मोजां मोननाया दिनै बोसोरब्रै जाबाय बोसोरब्रै ना होमबा नों गैयामोन दे नोंनि खाफाला जोबोद मोजां मार बिबारि मानो होनबा फोजोंसारा जोबोद मोजां बेनिखायनो आंबो बेखौ फाग्लि रखम मोजां मोनोमोन नाथाय बियो आंखौ मोजां मोनामोन आरो माथो बुंबावनो आंहा खाफालावनो गैयाबा बे लाइफआव जा सिमां नुदोंमोन मोनसेबो जाफुङासै आंहा नाथाय बिबारि आगै नोंहा खाफाला जोबोद मोजां दे नों फुलावबो फोजोंसारखौ नागारनांला नंमारगौ गायदेया थिग बाथ्राखौनो बुंदों फोजोंसारा आलु रखमबार मानसिया दे होमबा बिबारि खिन्थानायखाय गाज्रि मोननाङा आरो माने आं दाथ' मोजां मोनलाना सिगांसो मोजां मोनोमोन दाथ' आरो हाबायानो जाबाय आंबो आरो नंगौखौसो बुंबाय नङा होमबा जेबो नङालै बाजै सेंग्रा सिख्ला टाइमावलाय बेफोरबायदि जाखायो बेयाव जेबो गाज्रि मोननांगौ बाथ्रा गैया नोंसोर सानैखौ मिलायसिगोन दे बेयो जाबाय आलु रखम ओमफ्राय नों जाबाय दै रखम दे होमबालाय नोंहा संबाय थादो आंलाय माथो जेबोखौनो मावना होनाङानो दे बाजै थां जिराय थां आं हागोन दे हारसिंनो जेबो नङा दे होमबा हारसिंनो मावबाय था बिदिसो होमबा गायदे बिबाजैया फोजोंसारखौसो मोजां मोनखोमाबाय थायोमोन ओइ बिमा दे दाबो जायाखै नामा थुदो आबै फिसाखौ नायनोसै माबार मा देलाय सोदों नामा इले मानसियालाय देलायाखैहाय मा खामानि मावनायखौ नुवाखै नामा नोङो नोंनि बायदिथ' ओरैनो थायाना आङो नुवाखै गथ' खामानि
दे दाबो मावखायाखै नामा फैदोब्रा माबार हारसिं थांनो हाया भगबान नोङो थाङालै एसे बोरैबा मोनखाङो दे फैदो थांगोन होननायालाय माथो बिदि बुंलायखो आरो र'हाय र' नै जाबाय दे थाब फैदो फट'आवथ' नुदोर' नुनाया गोसोम दा मोगथाङावसो बोरैबा ओमफ्राय ओजों थांनानै गोसोम गुफुर खायमा गोजा बेफोरबायदि बुंबाय थानाङा दे जेबो बेबायदि बासिबाय थानाङा मानसिखौ मिथिबाय अ बासियालै थेवब्लाबो गोसोमखौलाय गोसोम होनना बुंबाय आरोलै जेबो थेवब्लाबो सेवब्लाबो नङा मिथिगौ ना गोसोमबाबो मानसि गुफुरबाबो मानसि दुखु मोनगोन ना बिमाफोरा ओरैनोबा बिखुनजोआ बेसेबा असान्थि जागासिनो हौवासा जायैखाय आरो सनियाया गथ'खौ गोसोमखाय बेसेबा बासिगासिनो बामनायानो थायाखैनो ए नोंबो आरो जों थांनानै बासिहैबाय थानाङा मिथिगौ ना जेबो बुंनाङा आरो गथ'आ मोजांथ' अन्थाव बाथावनो गोसोबालाय एसे गोसोम आरो मालाय देनां देरबा गुफुर जागोन ना दे थुदो थांसै थौहाय थौ होनबा थांनो हागौ माबा लाजिनो ओंखारग्रा जाबायनो थौ माखौथ' एसेबां थांनो गोब्राब मोनखो नोंहालाय दिनै ओरैनोबा माथो आबै फिसा होननानै गाखोबाय थायो खामानि जोबखांबा थांगोन सानदोंमोन आरोहाय नोंलाय माथो खामानिखौनो फोजोबनो होला थौ दायो फैनानै मावफैनांसिगोन औ दायो फैनानै मावफैनो हागोनथ' थौ मा नोङो मा बेनो खिन्थाजोबनाय नामा जोंसियानो औ खिन्थादों थर' मा बे खिन्थानायफोरा नंमारगौ नामा ना नोंबो मोजां मोनोमोन बेखौ नोंथ' आंनि सिगाङाव रावबो एक्स गैया होननानै बुंदोंमोन जोंसिया जा बाथ्रा बुंदों औ नंमारगौ आं मोजां मोनामोन बेखौ बियोसो मोजां मोनोमोन आं बेखौ केयारखौनो खालामामोन अ मानसिया एसे थंगालि टाइपनिमोनलै सिगाङो दा माबायसि जाखोबा सोलायबायना सोलायाखैबा हाबा जाखांनायनि उनाव माथो खावनासो लांदोंनो हौवायाबो औ गायदे बिदासो होनबा बिनि हौवाया आंबो मोनथिथाराखैमोनलै नोंबो आरो खिन्थाफेराना बिनि बागै आंलाय आरो मानो खिन्थालाबायनो नोंखौ माथो जोबोर हास्थायोमोन बियो जोबोद मोजां मोनथारोमोन नोंखौ औ नंगौ नंमारनायालाय आंखौ जोबोद मोजां मोनमारोमोन बियो नाथाय आं आरो इसेबो मोजां मोनामोन मानसिखौनो बियो आरो आंखौ जोबोद ट्राइ खालामबाय थायोमोन मोजां मोननो नाथाय आं जेबो केयारखौनो खालामखायामोन मानसियानो बोरैबा थंगालिलि थारमोनलै थंगालि नङाबालाय मा थिक मोजां मोननोबो हानायमोन नाथाय बांद्राय थंगालिमोन ना मानसिया बा नंमारगौ नामा होनबानाथ' नोंबो गैखायामोन नों थानायावबो आंखौ मोजां मोननो हास्थायबाय थादोंमोन बियो नोंखौ मोजां मोनखांनायनि बोसोरसेनि उनावसो बेखौ हौवाया खावना लांदों ए नंगौ नामा थंगालि नङामोनबा मोजां मोनमारगौमोन होनबा औ थंगालि नङामोनबा दा माबा जागौमोन मोनथिला दे आरो नोंबो गैखायामोन ना आरो नों थानायावलाय मानो लालाबायनो थंगालिबाबो थंगालि नङाबाबो लाखायामोन जेनेबा नों गैयामोनबा बुजिबाय दे होमबा दा लाखिथ'नोसै आंबो ओंखाम ओंख्रि संगासिनो बेस्थ'थार आं दे आंनि एक्स गार्लफ्रेन्डनो गोथाव संना हो दे ओरैनो बुंदों दे एक्स होननानै आं बेखौ मोजां मोनखायामोन मिथिगौ दे आं जेबो सानखायाखैबो दे होमबा सनाना दोनथ' औ दे थाङै जोंसिया गायदिनोसो बिबाजै जाहैबाय होमबा